कास्टम बसुमतारी सर कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामदों कास्टम बसुमतारी बिथाङा फैदों जिसुया सुमफ्राय हामि बिथाङा फैदों प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों काम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो लोगोसे 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआवबो बेयो मोनसे मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन दिनैहाय जोंनि नैबे लाइमुथि प्राइमारिनि सिङाव सा 24 जोंहा बिपिएफनि गोख्रों मावथि बिथांमोनहा जोंनि दिल्लीयाव दिनैहाय बिथांमोनहा आखाइ हमफैदों खोब मोजां बाथ्रा जों खोब बिथांमोनखौ बरायनाय जों जासिदों आरो जों बेखौनो मिजिं खालामदों जोंनि इउपिपिएल दोलोआव दा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब बेबायदि मोनसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनाय बेयो दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो जोंनि समस्थियावबो निश्चय बेबायदि हाबाफारिया जालांबाय थागोन जों बेखौ मिजिं खालामो आङो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम सोंनोसो लुबैदों दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनै गावसिनि दोलोखौ हमथानांगौनि थाखाय बिराद जेंनायाव गोग्लैदों आरो बिनिखायनो जोंनि दोलोखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै जागासिनो दङ आङो बेखौनो बुंनोसो लुबैदों जे जोंहा दिनैहाय जोंनि सरकार जोंहा बिसिडिसिआ जोंनि टिसिएलसिसिआ जोंनि एमसिएलएआ जोंनि इएमआ जोंनि डिपुटि चिफआ जोंनि चिफआ जोंनि एमएलएआ जोंनि मन्थ्रिया जोंनि एमपिआ जोंनि बे गोहो थानाय समावहाय जोंनि दोलोखौ बा जोंनि सरकारखौ मोजां मोननानै जुदि खामानि मावनो जुदि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैयोबा दा बाहाय बरायनाय दङ जों बिथांमोनखौ निश्चय जोंनि दोलोआव लागोन दा बिनि गेजेरावनो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनैहाय गुबुन गुबुन ओनसोलाव बा गामियाव थाङै थाङै दिनैहाय बेबायदि माखासे प्रलोभन देखायनायखौ जों नुदों बिसेसकै जोंनि नैबे लाइमुथि एरियायाव थांनाय समाव जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा फैदों जिसुया सुमफ्राय हामि बिथाङा फैदों प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा फैदों काम्फा बरगयारि बिथांमोनहा फैनानै जेम्स बिथांमोनहा फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै गला खालामनो नागिरदों आरो जों बेखौनो सोंनो लुबैयो दिनै कास्टम बसुमतारी सर कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों जे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भायलेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन बोरै एक्सेप्ट खालामगोन आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दोलोआव बारलांगोन आं आसरितसो मोनो आं कुइसनसो खालामो दा बेनिखायनो बिथांमोना जिखि प्रलोभन खालामा मानो दा जोङो मिथिनायाव गामि गामि बिथांमोना थांनानै मानसि बुरखायदों सोरनोबा 500 सोरनोबा 1000 सोरनिबा गामियाव नोङो 5000 10000 बिदि होदों होननानै जों खोनादों आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों बेयो पार्मानेन्ट नङा बेयो दसे समनि थाखाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि जेब्ला दोहौआ फैगोन अब्ला निश्चय बिथांमोना जोंनि दोलोआवनो बयबो फैनानै मैखोमै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोआनो एमपिनि बिसायख'थिबो जों देरहागोन बिटिसिनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो एमएलएनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो जोङो दा सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार दङ स्टेटआवबो जोंनि सरकार दङ जोंहा बिटिसिआवबो बिटिआरआवबो क'क्राझारावबो जोंनि सरकार दङ बाय जोंहा खुनु गिनांगौ गैया खुनु गुबुन साननांगौ गैया जोङो निश्चय जोंनि दोलोखौ मजबुत जों खालामगासिनो दङ आरो जोंनि दोलोआ स्ट्रं जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो देरहागोन बेखौ जोंहा 100% जों फोथायनाय दङ जेखि लाइमुथि प्राइमारि सिङाव थानाय जोंनि 22टा गामि दहलपानि फरेस्ट ब्लक लावपानि एरिया एफआरसि सिङावनो जोङो दङ दिनै बे हालामावनो जोंहा अराय सम जुगि जुगि संसार जानो एबा हारा बेगें गारनायनि सिमां दं नाथाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सारमोनखौ देरहायो नाथाय दैदेनगिरिफ्रा जोंखौ नाफाथा खालामो बेवहाय आं दुखु मोननानै दिनै हारसिङैनो बोराबनानै दिनै जिसुआ सारजों आं थांबायमोन नाथाय जिसुआ सारनि मोजां मोजां बुंनायावहाय आं गोजावबायमोन नाथाय आंजों लोगोसे गोबां मानसि थांफाबायमोन दिनै फैयै फैयै माखासे जोंनिनो ओनसोलनि बिदा फंबायफ्रा आंखौ बादा होदों बे बादा होनायखौ लानानै दिनै आङो दलरैनो आंनि जेसेबांनाखि 19 ना 20 जन हानजाफोरखौ लानानै आङो बे सरकारजों आं थाफिननोसै सरकारजों थाफिनबासो आंहा बेवहाय लामा मोनगोन न' मोनगोन स्कुल मोनगोन
बे लामाजोंनो जोंहा फिसा फिसौ फोरोंलांगोन आरो बे लामाजोंनो हान्थिनानै सानसे फिसाफ्रा गोरों गोरा जाहैगोन बे ओनसोलखौ फोसाबनो हानाय बे ओनसोलखौ दानो हानाय बा अफिसारफोर जाहैनाय थिग बे मिजिंखौ लानानै जों अराय सम आंनि हान्जाखौ लानानै जेब्लायबो बेयावनो थाबाय थासिगोन आं फोथायबाय जेरैखिम र' आंना जालायलांसै दे जेनोखि सारनाव जोङो दाख्लै खुद्रिनानै लामा मोनब्रैखौ जों बिहैदों लामा मोनब्रै सारा गनायदों सारनि अननायजों जों दिनै खुसि जानानै दिनैहाय फैदों दै फैनायजों लोगोसे आंनि हान्जाफोरखौ लानानै खनसे नुजाहैनोसै होननानै जोङो दिनैनि जयिं प्रग्रामाव जों ज' लाबोबाय बिफा नंखाय बाथ्रा बुंनानै नोंथांमोनखौ फुस्लायनानै लांदोंमोन नामा आंखौ फुस्लायाखै जेबो आं हारसिंनो बेकसाइड जादों रावबो आंखौ फुस्लायाखै हारसिङैनो दिनैहाय गिदिंना थांदोंमोन दिनै आंजों लोगोसे नै जोंना 19 जन बा 20 जन बायदि थांबायमोन नाथाय आंनि हान्जाखौ आं लाबोफिनबाय दा औ एप्रिलाव लाबोफिनबाय औ थासिगोन जों बेयावनो थाथायसिगोन अराय सम जोंहा मिजिं थिनाय थाबाय बेनिफ्राय आरो जेरावबो बारस्लायला